क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि बाथौ थानसालियाव बुफाय बुसि खालामनाय नुथाया समाज बिजोङाव गोसारदों। बाथौ थानसालि बुफाय बुसि खालामनाय नुथाय समाज बिजोङाव गोसारनाय जाथायखौ लानानै बिजाथाय फोरमायदों आरो बे जाथायखौ लानानैबो रोखा खेंफोरथि होनाय नुनो मोन्दों। सेरफांगुरि बाथौ थानसालिनिफ्राय रोखा फोरमायोदि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेथारि सोरां ब्रह्म बिथाङा रोखा खालामनानै होदों। लोगोसे माखासे खौरां बिजोङाव गोसारनाय जाथाया नंखाय, मानोना बाथौ थानसालिनि जाथायजों बाथौ धोरोमा जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा बिजाथाय फोरमायदों आरो रोखायै फोरमायनानै खोनायोदि बिथाङा सेरफांगुरि बा फालांगिरि समितिनि नेहाथारि तपन साहा बिथाङाबो बे जाथायनि आयदायाव गुवारै फोरमायनानै होयो। थारमाने बे घटनाया मैया 17 तारिख मोनानि थिग 8टासो बाजि थारमाने जेबादि दा भाइराल जागासिनो दं नैबे रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय थारमाने बिराद गाज्रि सिनारि भाइराल जानाय माने नुबाय थादों। बियो घटनाया आसलते ओरैबादि बे बेबसाय समितिनि गेजेरजोंनो बा सेरफांगुरियाव थानाय बेबसायनि गेजेरावनो एसे दाङाबाजि मबेबा खोथाखौ लानानै थरख' बिथरख' जालायदोंमोन जाहैदों। दा बेनिफ्राय बेखौ लानानैनो नैबे समाधान खालामलायनो होननानै जोंनि रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय मिटिं जिरायनो होननानै जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो ओमफ्राय जायगाखौबो होनाय जाबाय आफादनि मानसिफ्रा सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों रायज्लायनानै। आरो बिनि अनगायैबो आगोलावनो बिभिन्न संगठनफोर बियोब्ला जों बे जायगाखौ होनाय जाखायो आरो जेबो थाइसेबो रेभिनिउ कालेक्सन लायालासेनो मिलाप्रेटानि गेजेरजों जों बे जायगाखौ हगारनानै होखायो। আমি ব্যবসায়ী সমিতির সেক্রেটারি তরুণ সাহা। যোৱাকালি মানে যোৱা শনিবাৰ আমাৰ দুজন দোকানদাৰৰ মাজত এটা কাজিয়া লাগিছিল। দুটা দোকানদাৰে অলপ কাজিয়া হোৱাৰ পিছত এইটো আমি কালি একচুয়ালি সমাধানৰ কাৰণে এটা মিউচুৱেল কৰি দিম বুলি ভাবি আমি আমাৰ বাথৌশালীৰ সেক্রেটারি মহোদয়ের ওচৰত আমি অর্ডার লৈ পেলাই তাতে বহিছো যে এটা মিউচুৱেল আমি কৰি দিম, দুয়ো পক্ষই যাতে কোনো কাজিয়া নহয় এটা মিউচুৱেল কৰি দিম। কোৱাৰ কাৰণে আমি মিটিঙত প্ৰচেচিং কৰিছিলো আৰু মিটিংটো ভালদৰে প্ৰচেচিঙত গৈ আছে। গৈ যোৱাৰ পিছতে মোটামুটি মিটিং শেষে পাব আৰু দুটা তিনিটা পৰ্যায় আহিলে মিটিংটো এটা সমাধানৰ প্ৰচেচিং আহিছে। সেই সময়তে দুটা